भिन्दि खानो नागिरदों भिन्दि खानि सनाफोरनि भिन्दियानो राग'जोबनानै दङ नै खानोनो समायखौनो मोना आरोना सनाफोर दिनैनि ब्लगखौ भिन्दिजोंनो ब्लगखौ स्टार्ट खालायबाय आरोना सनाफोर अननानै दिनैबो नायलांदोलाय नै जासाबनो आन्था ओंखारलायबाय बिमा फिसा सानैनो थोयो आरोना सासेया गेलेगासिनो नाङा मा नाङा जागासे मोनबाय सबाय बिमायाबो मबाइलावसो गुसुं गुसुं नुदों आरोना सबाय बिमा दोंब्रै खाबाय बिमा फिसा बारा बुरजा नांखाया नालाय ओमफ्राय भिन्दि एसे खाबाय ओमफ्राय फाथो खानोसै एबार फाथो दिनैथ' समबार नालाय मिरामिस फाथो जानोसै दिनै फाथोखौ खानोसै आं न'नि फाथोखौ जाफेराखै खनसेबो मोजां रोदोमनानै दङ नै खानानै लानोसै फाथोखौबो बोथिसे मोनसाबलायबाय सनाफोर नै दिनै बोथिसे मोनसाबलायबाय दिनैसो फार्स्ट टाइम जागोन आरोना दिनै बेखौ मा होनोमोनलाय फाथोखौ भिन्दि एसे सबाय बिमा एसे बेखौ माबा होनानै खारै होनानै एसे संसै लेथेब लाथाबनो भिन्दि भाजा एवनोसै आलुजों बेनोसै आरोना गायदोंना गायदों एसे आखाइ सोमावदोंना सोमावदों एसे गायनानै लादों न'आव खालुनानै मोनजासाबदों आरोना बायनो गुरदों सनाफोर थ' न'नि फ्रेस मैगं बिराद गोथाव ओरैनो रुलाबायनानै जाबाबो टेस्टि मोनजाथारो आरोना दा दुगैगोनानै लांसै आङो फिसाजोखौ दासो स्कुलाव हगार हरखांबाय आङो ओमफ्राय दुगैनानै लागोननि र' कारेन्ट गैया ओंखायनो लेट जाबाय आंना दुगैनाया दिनै दासो फैदों कारेन्टआ आं दुगैनानै लागोन सनाफोर खुलुमबाय नायगिरिफोर नायलांदोलाय अननानै भिडिअखौ जोबजासिम भिन्दि आरि खाखांनानै दुगैखांनानै साखिबो होनानै लाखांबाय इसोरखौ सिबिखांबाय दसे थ' दिनै सानसेनि थाखाय भगबानखौबो गाबज्रिखांबाय सनाफोर दा ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामसैलाय आरोना फिसाजोआ उन्दुनो ओंखारबाय उन्दैया फिसाजोखौ फुथुनानै लागोनसै आङो ओमफ्रायो माबानोसै ओंखाम ओंख्रि संनो जुरिनोसै गेलेगासिनो मा फुननो नागिरदों बिमानि लिपस्टिक फुननो नागिरगासिनो थ' नायलां सनाफोर अननानै भिडिअखौ दिनैबो जोबजासिम जायफ्रा डेडि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना दिनैबो अननानै नायलांदोलाय जोबजासिम आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनानै ला उन्दुलायबाय देरहागलायबाय उन्दुबाल' सान्थि माम्बार बे उन्दुनायावनो संनानै लाखाथारसै आं ओंखाम ओंख्रि सान्थि गैया उन्दुबाल' माने एसे बिमाया रेस्ट मोनो आरोना ओमफ्राय सिखारबाथाय आरो बारा गोबावबो उन्दुआ दसेनो सिरि मोनो ओरैनो आधा घन्टाबो उन्दुनाय नङा बे दानो सिरि मोनगोन थ' थाब सुनानै लाग्रोनानै ओंख्रिफोरखौ सायनानै लाग्रोनानै ओंख्रिफोरखौ संनानै लाग्रोथारसै आं थाबनो बारा गरम नङा दिनाबो मोजांथार खर' लोबदों ओंखायनो बिदि खानानै लालायबाय फिसाजोनि खिथाबखौ गुरै आराम जायो आरोना खिथाबफ्रा आयु खर'आव खानानै लानो ओंखायनो खानानै लायो आं खिथाबखौनो सायनानै सुनानै लानानै नै संबायानो आरो सनाफोर आङो दै एसे खारै एसे संख्रि एसे होनानै थाव होआसै ओरैनो रुबाय खारैखौ रुनानैसो जाखायो माबाखौ फाथोखौ आं रुनानैसो संखायो बेबायदिनो ओमफ्राय ओरैहाय भिन्दि आलु भाजा बेनिफ्राय दिनैनि ओंख्रिया उन्दुनायाव थाब संना लाखाथारसै दा सिरि मोनबाथाय आरो एकदम जारलाथार आंनि साबसक्राइबार आगैमोना होनो आरोना आंखौ मानो मावग्रा लाया मावग्रा सासे लादो होननानै लानोथ' हायो लाबालाय खिन्थु लसबो मोनो आरोना आङो दानि मावग्राफोरखौथ' नों 5-6-7 हाजार नङाबानो मोनखाया नङा होनबा अबायथो मोननो दा गोदोसो जेन'बा 1,000 1,500 बिदि 600-700आवनो गोदो मोनोमोन ओमफ्राय दाथ' नै 6,000-7,000 आरो बेनिफ्राय बांसिन फिसाखौ मा अनो गावसोरखौसो मावग्राफोरखौसो बांसिन फिसा बायदि ख' अनसिननांगौ जायो आरोना आरो जोंना हारसिं खामायनाय नालाय नोंसा गुमैया माने थोस्लाबनो नागिरा आरोना लन लानायबो दङ फारसेथिंनिफ्रायनो बायनानै जाजोबनाय माइरंनिफ्रायनो फारसेनिफ्रायनो बायनानै जाजोबनाय आरोना बिराद खस्थ' जायो आरोना फैयाबो आरोखि ना आदोर जालांबाय दा माने थादावनानै अयभास जालांबाय आरोना खारबाय बारा गोबावानो गैला आरोखि ना हारसिं थानो सनायाबो स्कुल हाबबानोथ' एसे रेस्ट मोनसिगोन आरोना स्कुल हाबबानोथ' एसे गाव हारसिं थानो रोंबानोथ' एसे रेस्ट मोनसिगोन नालाय ओंखायनो दा खय बोसोरखौ 3-4 बोसोरखौ एसे खस्थ' खालामनानै हारसिं थाबावनोसै होननानैनो आङो लानाय जाया आरोना आरो हारसिं खामायनाय माने थोस्लाबनो नागिरा आरोना फैसा थाखाफ्रा सनाफोर गावबो नांगौ जोंनोबो नांगौ फिसा सानैनि जानाय लोंनाय दङ ओरै
खरस सानो बिराद जायो आरोना टाउनाव थानानै जानाय आरो फारसेनिफ्रायनो बायनानै जाजोबनाय नालाय फैसा थाखाफ्राबो थोआ आरो जों बिमा फिसा साथामल'बा जोङो जिखुनु जानला मानला बाथोनजोंबाबो साननि ओंख्रिखौनो मोनायावबो जानो हायो नों मालाय मानसि लाबाथ' नों एसे मोजांबो जाहोनांगोन लोंहोनांगोन मोजाङावबो दोननांगोन नालाय ओंखायनो मा जों गोजाबा माने न'नि फेमिलि गोजाबा एसे जाल्थां माल्थाङैबो सोलिनो हायो नालाय ओंखायनो लानाय जाया आरोना आरो जोंहा आइ बिखुनजोनो हरनायखायसो आरोना फैसा थाखा जोंहा माया पेन्सन मोनखायो नालाय जोंहा बाबाया आर्मियावमोन नालाय ओमफ्राय दा खाफाल मोजां पेन्सन मोनखायो जोंहा बिखुनजोखौ नाहरनाङा फैसा थाखा हरनो नाङा बोसोराव खनसे अननानै फुजाफोराव दख'ना गांसे गांनै होबानो बिमाया बेजोंनो गोजोनो आरोना जोंना बिदि बिफेरखायाबो माया होनाङाबो इसोरनियावनो आरो मानो हरबावनांगौबाथ' जों माजों जानो माखौ हरनो जागौमोन आरोना खाफाल मोजां बिमाया जोंना पेन्सन मोनो हरनो नाङा दा बिमाखौ अननायल' होनांगौ आरोना जोंहा अननायल' होनो हानांगौ बिमानो बाखि फैसा थाखा जोंहा जेबो हरनो नाङा आरोना मानो मालाय गावनो बाबायानो मालाय लामा दिरुननानै होलांखाबाय गावनि आन्था गावनि नांगौखिनिखौ गावनो मालाय मोनखायो गावनि पेन्सननि फैसाजोंनो थ' दा जों मानो अननायल' होनांसिगौ आरोना थ' मानो अननायल' होनांगौ दा आंनि बोराया ओंखायनो बुङो आरो मानोथ' जोंहा फैसा थाखाबो हरनो नाङा मालायफोरबायदि खालि दा बिमाखौ अननांगौल' होननानै बिदि बुजायो आरोना बुङो आरोना जोंना नोंसा गुमैया थ' बिनि थाखायनो आं लानाय जाया आरोना आरो खय बोसोरथो दंबावो 3-4 बोसोरनि उनावथ' सिख्ला बायदि थानो मोनसिगोन ना फिसा स्कुलाव हाबबानोथ' सिन्था गैला ओंखायनो आङो माने दा जेबो टेनसन लाथ'ला आरोखि ना जेबो नङा गथ' खांफुनायावलाय नों मानसि लाग्रा थाबाबो थायाबाबो नोङो एसे खस्थ'आलाय जाखायो नङा होनबा ओंखायनो आं माने बेफोरखौ जेबो माथा मारिला आं रुटिन बायदि खालामनानै लाबाय नालाय ओमफ्राय दा मावनानै जादावनायखाय अयभासबो जाबाय रोंबायबो ओमफ्राय हारसिं थानोसो सुबिदासिन मोजांसिन मोनग्रा जाबाय आरोना नै सना सिखारियावनो 4टाफ्रावनो 4:30टाफ्रावनो सिखारबाय एसे दा उन्दुनाय मानाया एसे खमथ' आरोखि ना रेस्ट मोनैया एसे खम जाबाय आरोना देनां माबाबानो रेस्ट मोनबाय थासिगोन स्कुलफ्राव सोस्रांजोबबानो गावसोर देरबानो थ' बिन्दास जाबाय आरोना बेनिखायनो आं लाथ'वा आरोना बेनोसै आरोना आगैमोना अननानैसो बुंहरदों जेनेबा आं गाज्रि मोननानै बुङाखै आरोना अननानैसो जेनेबा खस्थ'खौ नुनानैसो बुंहरदों आरोना मावग्रा लानो हायाब्ला आब' होननानै बेबायदि थ' बिराद अनो बिराद खेल खालायो बा बिराद मोजां कमेन्ट हरो आगैमोना गोसोखौ बिराद मोजां मोनो आरोना ओंखायनो आङो ब्लग्सफोरखौबो बानायनो बानायो थ' सापर्ट खालायलांबाय था नायलांबाय था बेबायदिनो अननाय होबाय था थ' होमबासो भिडिअसफोरखौबो लाबोबाय थानो गोसो जायो आरो सनाफोर मोनबाय नै फाथो ओंख्रिया बिमा फिसा थोबाय बोथिसे ओंखारबाय दिनै फार्स्ट टाइम न'नि एबारसो गायफेरजेनदों फाथोखौबो आङो नङाबा गायफेराखैमोन एबारसो गायजेनदों आङो ना होनो मोनबा मोजां जागौमोन दिनै समबार मिरामिस नालाय ओंखायनो जेबो होआखै आङो पियास थियास जेबो गैया ओरैनोल' संख्रि दै ओमफ्रायो माबा खारै एसे जाबाय सबाइ बिमायाबो एवगासिनो दं नै भिन्दिनि महरानो गैला फिसाजोआ उन्दैया सिरि मोनफिननानै फुदुंहैफिनगौमानि नै खामथाबजोबनानै भिन्दियानो माबा गेब्लेजोब्बायसो नै एरख'नानै गथ'फोरनि गोनां नालाय दसेनो गाबजोब्बाय एसे जानानै लागोनसै सनाफोर मोनबाय नै एसे जानानै लागोनसै ओंखाम उखैबाय फिसाजोनि ओंखाम गोजां दहाय फुङाव संनानै जाहोहरनाय दंमोन गोदि आग्लायनाय बेखौनो जागोननानै थानोसै आङो ओंखाम उखैबाय जेबो जायाखैमोन नालाय ओंखायनो फिसाजोआ दहाय आलु भाजा घि ओंखाम आलु भाजाजों घिजों जानानै थांबाय ओमफ्राय नै बे आग्लायदोंमोन नालाय ओंखामा एसे बेखौनो जागोनसै अबाव भिन्दि भाजा भिन्दियानो बुजियासो जाबाय आंना दिनै गोखाया एसे बांसिन दङ फाथोआ गोथावथावबो बानलुखौनो जानो गिलायलायबाय आंनि साबसक्राइबार सनाफोरनि सिगाङाव रायहरदों मासे बानलु जानो हायो बानलुआ खम खालायाबो जानाया खम खालाया होननानै थ' नाजाथारगोन आगैमोन नाजाथारनोसै आंबो खम खालायनो बानलु जानायखौ लासै लासैनो अबाव हथात खरिया हानो थाइसे लाबावबाय दिनैबो रायनो नाङा दे आगैमोन खालायगोन र' खम खालायगोन बानलु जानाया आंना बाराखा बानलुआ थफाया बिदिनो थाइबा थाइनै मोननानै होबाय थायो ओमफ्राय आं खानाङा आंना फिसाजो उन्दैयानो खानानै होबाय थायो आंनो जाथ'वा नंबाबो बेनो खाबाय थायो बानलुखौ ओरैबायदि
ओंखाम जाखांहां जानायजों सिखारनायजों सासेया नै फैदो फैदो होनलाय दे सना दे आं गाबदों होनलाय हाय होनलाय हाय होनदो दे आं गाबख' जाबाय होनलाय दे दसे थानानै फिसाजोनो ओंखाम जाननानै दोनफिनसै फिसाजोआबो बावला फैनायनि टाइम जानोसै गया नै फाथैयाबो गांसे नांखागौ गयाबो खावसे नांखागौ ओंखाम जाननानै होनसै फिसाजोआ फैनाय टाइम जानोसै ओंखाम जानोसै आङो दसे बिसिनायाव गोलांदोंमोन उन्दुनोबोहा मालाय उन्दुनानै सिखारखांबायबा सासेया ओंखाम जाननानै दोनसै जानना होबाय ओंखामखौ मोनबाय थाथोंसै आइ हागुरि खिदेरनानै दासो दुखांबावनांबाय आङो सेस खिदेरनानै होजोबना आंनाव आइ हागुरि मा जादों नोंलाय बिसिना गंसे खिस्ला जोबनानै दोननायखौ नुवाखै बेहाय दासो बिसिना सादर आरि चेन्ज खालामखांबाय दुगैखांबावबाय आङो खनसेबाव ओरैबादिखा खामानि बाराय होयो फैदा उन्दुनोसै फैदा मेगना अबे मा मेगना बोलो मा मेगना आबो बोलो मा फैया